एसेबां बाथ्रा बुंबाय बे लक्ष्मणनि बिमा आन्टिया आंखौ। थुनथुलिखौ एसेबां बायदिसिना खोनासंहोबाय। बेफोरबायदि बुंद्रायनाङामोन आन्टिनाबो। आरो थांखांनाय बाथ्राखौ आंनो गोसोआव लाखियासै आरो बे आंखौ थांखांनाय बाथ्राखौ लायै एरखांनो एसेबां खोथा बुंबाय। मोनगोनथ' मा मोनगोन बेलाय बेफोरबायदि बुंनानै गावनि फिसालाखौबा आं मा खालामदों? दायो जि रायलायदोंल'सो बेखौनो बायदिसिना बुंथारबायलै। जारलासो बे खायसे माबाजोंबो बिमाजोंबो। थांखांनाय बाथ्राफोरखौबा आंबा गोसोआव लाबाय थाया आरो मानोलाय बिदि दे आंखौ एथ' गाज्रि सानथारबाय आरो सिगां बुजियोलाय बेफोरबायदि माबा मोनसे दावराव दावसिलाय जाखादोंमोनब्रा एसेसो आंबो मिथिगौना। दाथ' बुजिनांगौना आंबो बुजिबाय लक्ष्मणखौ जे बियो बांद्रायबो इसेबां गाज्रि नङा होननानै। आं मालायजों बांद्राय बेफोरबायदि बुंजानो बायोलै बायो माने बायो आङो। हाबालाय बिदि जायोनालै हो। बेफोरबायदिबाथ' लक्ष्मणा माथो जोंनाव फैबाय थानायखौ मिन्थिबा बिसिना बिमाया आरो आंखौ गाज्रि मोनसिनबावगोन। आयौ बरायनानै लादों माबा माबि बायदिसिना खोथासो एरनबावगोन माथो। ओमफ्रायथ' आङो लक्ष्मणखौ बेफोरबायदि गाज्रि मोनद्रायबाना बुंगोनसो र' जोंनाव फैनाङा होननानै। नाथाय बोरै बुंनोबो ना बिब्दि। दा बिमाया फैजानो बायो आरो फिसालायाथ' आंखौ हेल्प खालामथारदों नांगौनि समाव। बेखायनो बोरैबाबो मोनलायलाङो बिब्दि बादा होनो। लक्ष्मणनिनो फन फैदों नै माथो। हमालां दा आरो फन रायलायदों होननानै बोरैबा बिमाया मिथिबा दाय जाबावबालाय। लक्ष्मण आंनि थाखाय नों जोबोद खस्थ' मोनखाबाय अलरेडि। दा आरो बिमाजोंबो गाज्रि मोनलाय जालायनाय बेफोरबायदि आं खालामनो हाला दे। आंखौ गाज्रि मोनना नों आं हमथ'लालै। आइ थुनथुलि बोथोरा दिनै मासे गुसुहाय बारबो स्रो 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 बारबाय थाबावदों। एकदम गुसुआनो लाजाया नै। आइ थुनथुलि औ आइ मा थांनाय आइ ओंखामा दिनै थाब थाब संखायाबा बारबो बारदों अखा हांहांबो बोथोरा बोरैबा बोरैबि जाथारदों नै एकदम निहिर सिरिबाय थानाय। खुवायानो खुवा एकदम जि गुसुथारहाय। ओंखामानो दसेनो सुयो थाब संनो दिनैहाय। ओइ ओंखामखौ आं संनो बादोंलै। मा बारानो जायो थां सङै थां जेबो नङाना। बे आलुखौनो जहल संदो आरोबा ना एसे दङ बेखौनो फ्राय एवबानो जाबाय। गुसुआलाय आंबो मोनदोंना आं बाबायमोनलै आयै। हाथायाव थांनाया दहायलाय माथो खुसि थांनायालाय मा जाबोलायखोसै बुथबथबनो खुगाया। सोरजोंबा माबाफोर दावराव जालायबाय? माबाफोर दावराव जालायबासो नोंना गासिबो बाजोबो संनो खावनोबो। नङाबालाय अर सायथावथ' आराम संनोसो मोजां मोनगोन माथो नोङो। थेवबो आं दिनै सङा। आं दाहाय दाउ बेदरनि आसारल' बानायगोन। आंहा दहाय रुना दोनखाबायलै। हाला बेखौनो नै नोंना फंबाय मोजाङा जानो बिगासिनो आब'नि दाउ बेदरखौ एसे जागौमोनलांगासिनो दा हांनानै। बाव आसार बानायनो नागिरनायखौ आरो जानोनो बिहा आसारखौबा देनां जाबाय थाखागोन। बाबा होआलै आङो आयै आरो बेदरानो जाबाय थाखायो। जायखिजाया ओंखामाल' थाब संदो। आं मैगंखौ एसे हाना होनोसै नङाबा आलुखौ नों दा संदोल' खालि। ओंखाम गोजाबो दङ ना मायो दङबा एसेल' संबानो जाबाय। दे होमबालाय एसेबां बुंबायबोलाय बानलु बाथोन देबावगोनसो आं। गुसुथारहाय अरसो एसे सायनांसिगोन आङो र'। बन गोरानाबो जोबलाय लांबाय अर सायबाय थायोनो। माबा दाउ बेदर सावजालाय अमा सावजालाय आयै बिदिनो बनालाय बहा जोरबावनोसै। आंहा दानना दोनो फोराननानै। आरो बे गथ'फ्रा नङा रागा जोंनायानो खारासैलै आंनाव। बिराद गाज्रिबो मोनबाय आं रागाबो जोंबाय आं। नाथाय आइनोबो खिन्थानो हालाना नङाबा आइयाबो गाज्रि मोनफालाय लांगोन। सानथ'बाय थाला आङो थाब जाना लोंनानै उन्दुलाबायनोसै। लोमजाबाबो गोसोआ माथो उरायनाखौल' सानफ्लांलाय लाङोलै। नाथाय दाथ' आं लोगो हमनो सानबाबो लोगो हमथ'नो हाला। जा लोमजानाय मोनबाय थाबाय आंखौ। बे साननैसोआना दाख्लै बेरायहैनायनिफ्रायनो गुसु जाबोदों खोमा आङो। सुहाब बोनानै बोरैबा बेबायदि लोमजाफैबायसोदांलै मालादि हामबावगोन। मुलि जाबाबो हामनायखौनो मोनला माथो। गाबोन फुङाव सिखारना खारनांसिगोनसो आङो। खारबासो एसे स्रां मोनसिगोनलै। आं बिदि बिसिनायावबो थाबाय थानो बायोना। दाबो सुइस अफ आरो उरायनानाबो। फन एसे रायलायनाबा एसे गोसोआ मोजां मोनगौमोनदां आंनाबो। फाग्लिया मा खालामबाय थायोरा बिबो। ओरैनोबाथ' आंखौ गोसोखांगोन ना गोसोखाङाथाय फनखौनो हरखाया। आबा जायख्लं। औ आयै। आबा सोरना माबायदि मोनखो लोमजानाया? बाहेरावबो गुसुथार। आं बुंबायना नोंखौ कम्बलखौ जोमनानै थानानैलाय बोखारबाय थायो। दिनैथ' सान्दुंबो दुङासै एकदम बोथोरानो बोरैबाथार। आबा लेबा जोमनानै था आरो नांबावगौबा कम्बलखौ लायनोसै आङो। आङो बांद्राय कम्बल जोमबाय थाबाबो बोरैबा गोलोमो गरम मोनो आयै। आरो बिनिफ्राय कम्बल बोखारबाबो गोजाङो मा जादोंथाय।
थोदो आबा डक्टरनाव लानानै थांसै आङो दिनैनो बिदि थाबाय थाजायाहाय ओरैनो एसे लोमजानायावनो देखायखायाबा बारा जाबा जारला जायोना आबा हामगोनलै आयै मुलिजोंनो हामगोन बियो डक्टरनावलाय मानो थांलायनांगौ हा डक्टरनाव थाङाबोलालाय बोरैथो हामगोन आबौ औ ना आयै बेखायनो हनै नोंसौलाया मानिथारा माबा मुलिजोंनो हामगोन बुंबाय थायो बिदिखौ बिदि न'आव थाबाय थाना जिरायबाय थाना उन्दुबाय थाना जाया आबौ लोमजादों मुलिजोंनो हामगोन होननानै डक्टरनि नायनाया एसे बेलेग खाथार बिसोर मालाय मा जादों मा जाया ब्लाड टेस्ट नायनानै मोजां मुलि हरोना बेखौनो मा जादों मा जायाखै सिं सानो एसे नायजाहैथां आबौ थां नङालै नर्मेल लोमजानायसो आयै मुलिजों हामगोन बुंखाबायना नोंसोर मानो टेनसन जायो बोरो नै खर'आनो गुदुं खाथार थोदो आबा मोजां थांखानोसै डक्टरनाव दिनैनो ओहो बिहामजो बिदि न'आव दोनबाय थाना गथ'खौ थां लानानै थां नोङो नांगौबा आबा सोरांखौ बुंहैनि आङो बिबौआबो माबा डक्टरनाव थांनो बुंगासिनोखा नङालै आबै हामगोन दे ओंखामखौबो जानो हाबानो हामसिगोन आं जानोनो सुखुवाखै मानोबा बहाथो लोमजानायालाय खहामनो दे आबा लोमजाबा बिदि मोनखायो ओमफ्राय लोमजायैयाबो गोबावथारसैमोन बे गथ'आ नै दा जै लोमजाबाथाय लोमजाबाय गोसा लोमजाथारनायालाय खेबसेनो गुसुबो बोथोरखा गोजां बोथोराव बिदि लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय जालाबायखायो बिहामजो थां डक्टरनाव लानानै थांथारदो बे गथ'आलाय मानिखाया नै आबौ थाब हामनांगौहाय बिदि लोमजानायफोरखौ बारा गोबाव लाखिबाय थाजाया ओरैनो फरायनाय गथ' स्कुल कलेज लस जायो थां आबौ थां बिदि थानाङा दे आबौ दे औ आबा आङो ओंखारहैनि दे नोंखौ लानानै थांसै र' अट'खौ लेंहरनि आङो नोंसोरलाय मानिखानाय नंखालाना आयै दे होमबालाय लोमजानायफोरखौ एसे एनैयाव नायखानानै सोखाना लाखायाबा बारा जानायखौ नेबाय थाजायाहाय आबौ नङाबा आबा ओरैनो आंहा जिउआव नों सासेल'सो आरो नोंखौ आं जेबोखौनो जाजानो बायो आबा सना एसे लोमजाबाबो बोरैबा मोनखांजोबो आङो नांगौबालागि आंनावनो जाथों जि जानो होद मानो बिदि बुङो आयै दे आबा नायना फैनोसै दे डक्टरनाव मालाय मुलि हरखागोन बियो गावसोर मोनथिनाय बायदि मोजां नायजानानै दे थां बिहामजो ओंखारनानै थां इसोर आबौ सना हामानोथो लोमजाखो नोंलाय बेखायनो दाख्लै गुसु गुला बारा गोजानाव बेरायहैना बुंखादोंमोन आङो निउ इयार थांलाय माबा मागोनि थांलाय बेरायहैबाय थाबाय गावहा पिकनिक जाहैनो आबै माबा ओरै बेरायहैनो दा नुबायना आबौ सना मा बुंदों बियो बाजै बेफोरबायदि जेबो नङा आरो नोंसोरो नैबे नोंनि फंबाय गुन्दैया आंखौ एसेबां आंनि इनसाल्ट खालामनानै आंखौ बेहाय लाबोदों सिरिथा आंखौसो गुन्दा होनदों नोङो आरो सोर गुन्दाजों थाङा नोंलाय बेफोरबायदि जेबो नङा जेबो नङाबा मा फारि फारि खिन्थाजोबनो आङो गुन्दा बांद्राय देखायनाङा दे नोङो इसेबां दादागिरि मिथिगौना आब' इलिसा बे मा खालामदों सासे फाल्थुक सेंग्राजोंसो बियो हटेल रुमाव थांबावलायदोंमोनब्रा थाल दं नोंना बिबोनाङा मा खालामो बहाय थाङो बहाय थाङा नानि उरायना नों मा बिदि थांमारदो नाय बाजै आं बेरायनोसो थांदों आंनि मर्जियै बेहायनो नोंनि फंबायासो लोगो मोनना आंखौ जबरदस्ति लाना फैबाय आंनि फ्रेन्डजोंबो नांलायलायनानै एनबानो जे बेफोरबायदि बेरायहैनांगौ नामा नोंहा हो बेफोरबायदि बेरायनांगौ बेरायनो थाखाय मेल्ला जायगा दं माथो थांनो जायगा मोनाखै नोंहा माथो नोङो टाउनावसो लोगोजों थांनो बुंदोंमोन मालाबानो बेफोरबायदिथ' खालामनाङामोन ना नोंबो नानि नोंसोर बिब' फंबाय मा सानो मा खालामो खालाम नाथाय आंहा जेबो देहायाव नाङा आंनि गोसोसो आंनि लाइफखौ मा नोंसोरसो डिसाइड खालामगोन नामा बिब्दिबा नोंसिनि मर्जि बायदि आं सोलिनांगौ बांद्राय लिमिटखौ क्रस खालामनायाबो मोजां नङालै बुंखायो आं डाइरेक्ट खोथा आरो जाय मानसिजों नों थांदोंमोन बे मानसियानो नुनायावनो फाल्थुखा आरो खोनानायावबो एसे फाल्थुक बायदि मोनखादों आङो दाथ' अखाफोराबो न'आव गैया खोनाबा बेसे दुखु मोनगोन नानि मानोथो बिदि नोंलाय आं बुंसेयावबो सेंग्राफोरजों बिदि बांद्राय थांला फैला खालामनाङा ना नोंनि जारिमिनखौ बावदों नामा बाजै गावबोसो हाबा जाखांना गथ' सासेनि बिमा जालायना गोदो आंनि बिदाजों खारफालांनाया बावदों खारबायलि ओइ होदावनो आंबो हायो मोनथिबाय नोङो मोजां बुजायबा माबा गाज्रिसो लानो नागिरोलै नोंनि मोजांनि थाखायसो नोंनि फिउचारनि थाखायसो बुंदों एसे बदनामावनो बदनाम जाखायो ओरैनोबा आंनि बदनाम जानाय जायो बेफोरखौ साननो नों सोर फाल्टुक मानसिफोरा आङो बाहाय बारा फाल्टु डायलग होबाय थाना दै आंनि सिगाङाव उरायना गथ'आलाय माथो जालांथारखो बेलाय आब' नोंनि बिबोनाङा इसेबां बेबायदि गाज्रिथार नामालै हो बा इसेबां बेबायदि बियो आंनि खोथाखौल' मा रावनिबो खोथा खोनासंखाया बियो आरो गावखौ माबा मोनसे बुंब्ला मोजां बुजायब्लाथाय जोंखौसो गोरोन्थि बुजियो आरो ब्लड ओंखारलाङो बे बायदिसिना बुंनानै डाइरेक्ट लाना फैदोंलां बेखौ बेबायदि नुनानै आरो बाजै मोजांनि थाखाय बेरायनो होननानै थाङाखैलै बिसोरो एसे फाल्थुखामोन सेंग्रायानो सासे लोगोनावबो सोंदोंमोन आं बोरैबा
थिग नंखायानोलै मानसियानो जायजों थांफादों इयो बेफोरबायदिजों बेरायहोनाङाब्रा बेरायहोना माने बेखौबो बुंखादोंमोन आं बाट माथो एथ' एटिटिउडलै लेभेल बारा औ आगै मेहेर दाथ' अखाफोराबो गैबावाना न'आव बिनि खोथाखौसो एसे माबायो बुंबालाय लानो नागिरोमोन आरो माब्लाबा अखाफोरा न'आव गैया अबायथो थांदों आब' जोंना अखाफोर नानिया गुवाहाटियावसो थांबाय खामानि माबा मोनसे ओंखारबायनो बेहायनो मावनो होनना थांदों मा अखाफोरा खामानि मावनो थांबाय बुंदोंमोन आं आगै मेहेर बेखौबो गोजानावलाय न'नि मानो थांनो नोङो मोनजाबाबो मोनलोङाबाबो न'आवनो थानानै जाखिनि हायो बेखौनो माव नाथाय न'नि खस्थ'खौबो नुबायना थांबाय बियो मावनो सोर मानसि ओमफ्राय सोरनि मा खामानि मायाव बिदि थांलाबायखो बेलाय गुवाहाटियावलाय हे गामिनिनो सासे माबा बेवाइया माबाना होदोंमोन रायलायनानै मोजां बायदि होननाय गावबो बुंबाय थाबाय नानिया दाख्लैबो खेबसे थांनानै बिदिनो बोरै बोरै जाखो दा खामानिया मिलायनाय बायदि मोननानै गावबो थांबाय आरो अखाफोरा आं न'आवसो दं नंदों बेखौ गुवाहाटियावसो थांबाय होमबा औ आगै मेहेर उरायनायनि खोथाखौथ' मा बुंबावनो आङो साहा फुदुंहैनोसै दे थाथ' नोङो दायोसो फन हरनानै सोंहरनोसै आङो र' बोरै नांखो बाजै मोजाङाथ' मोजाङानो दे जिनिसालाय नायनायावबो मोजां ओरैनोबाबो खामानियाबो जानाय बायदि साक्सेसफुल जानाय बायदिथ' जाखाबाय माखौथो होनोब्रा आंखौ बाजै आं हले एकदम खामानिखौ आंनो होबाना पारफेक्ट मावखायोलै आं नाथाय उनाव माबाफोर दिगदार जायोबा नोंथ' मोनथिखायोना मा खालामनांगौ बाजै बेफोरखौलाय आरो मा गोजाननिखौलाय दानो सानदोंब्रा बेफोरखौ मा टेनसन लाबाय थादों नैबे आं थासान्दियाव फैसा मानि बेसो बुङो दा बास आंनि पकेटखौल' एसे गरम खालामबाय थाबानो जाबाय बाखिथ' जोंहा अखाफोर नानियाबो एकदम जेखौ बुङो बेखौनो मोजां गुरैयै मानिलांखागोन बियो जेबो गिनांगौनि खोथा गैया आरो माबाफोर उसुबिदा दिगदारथ' खालामखानाया नङा बियो मानो होनबा एसेबां सैथान नंखायाना बे बिदिबाथ' थिग दंसै दे होमबा आरो उन सिगां रावबोआनो गैखायाखा दालाय बिमाबो बिफाबो गैखाला बिदाबो बिबाजै सासे ओजों गामियाव दङ मालाय बिसोरनि थाखायनोथ' मावनो फैखादोंना दे होमबालाय बाजै मोजाङै मोजां सोलिलांथोंसै आरो बिनानावासो एसे हाथें हाथेंलै बाजै बिना ओमफ्राय बे बिदि नङालै जेबो कमप्लेन मोननाय नंखाया नों बिनिफ्राय नायल' दे होमबा नायनायनोसै माबायदि सिख्ला बियो दे अके बाजै दे होमबा बाय बाय दात्रा लोगो मोनफिनगोन आरो उसुबिदा जाबाथ' आंखौ कल खालामबानो जाबाय आखायाव गैयाब्ला मामलेट आजिखालि रावबो रावखौबो सोंखायालै बे मामलेटआसो बुंखायो दा आंहा बेफोरबायदिनो बिजनेसा एसे एनै थाइसे थाइनै मोनलांबाय थाबानो जाबायलै आरोलाय माथो नांबावगौना बिसोरबो ना फैसानि थाखायनो आरो दे बिनियाबो खामानिया जाबायबा जोंनियाबो जाबानो जाबाय आरोबा अखाफोर फैनायाथ' फैबाय नों अखाफोर नाथाय नों जोंनि खामानिखौबो मोजाङै मावलांनांगोन आरो नङाबा बोरै जानो बिनि खिमोद होदोंना आङो नोंखौ दोनबोनायनो आयै नोंनाबो जायासैलै एथबां बिदि हाथाय गेजेराव बुंनाङामोन ना बिखौ गोदो जानानै थांनायफोरखौ नों साजा मोननायफोरखौ बावनानै थाङाखैहाय आबा आङो नों बेखौ गोसो थोयो होननानै हाबा खालामबो लाबोफ्रामदोंमोन बै समावबो नोंखौ बियो जेलावसो दोनहरलायदों आरो मन्दपनिफ्रायबो खारदों जोंखौ बेसेबा बखिदों दा नोङो बेफोरबायदि हिनजावजोंनो लोगो हमनानै मिनिलाय माबा रायलायबाय थानानै बोरै जागोन आबा फासायजाबावनोसै आरोबा हाबायानो जाबायबा नोंखौ सिगाङावनो बावनो थोनबाय थाखानायखा आङो बिनिफ्राय गोजान जानो बुंबाय थाखानायखा आरो नों बेजोंनो आबा मानो रायलायनांगौ नों रायलायनायालाय माथो गिदिर खोथा जाखो दे आयै ओमफ्राय नोंबोथ' बिदि रागा जोंद्रायनाङाना बिखौ माने बुंमोन आरो ना एसे मोजां बुंबानो जायोमोन रागा रागायै बुंनाया थिग जायासैलै दा खम दुखु मोनसिगोन ना बियो नों बेबायदि मार्केट गेजेरावनो बुंथारबायबा बिखौ बायदिसिनानो आं नोंखौ सिरि थानो बुंखादोंमोन माथो नाङा बेफोरबायदिखौ सिरि थानानै जाया आरो पुलिस मेडामनिलाय नोंखौबा आरो मा फासायबावनानै जेलाव सोयो हायाबा बिसासबो गैलाय लाङा बेफोरनिफ्राय जानगाराव थानायानो मोजांथार लोगोसो हमखुमाबाय थायो नामासै नोंलाय हा लोगो हमनो ओहोथ' आयै बे नोङो बहाबा माब्लाबा थांनाया बेखौसो लोगो हमनो थाङाथ' बे दिनै जे बिमाया नुफ्लांनायखायसो नङाबाथ' बेखौबो मोनथिबावनाय नङामोन आङो नोंबोथ' बहा खोन्थानोमोन मोजाङै साबधान थानो खोन्थाखायो आं नोंखौ आरो खेला नङा गथ' बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थाखा नोंनि जिउआ नङाबा बेफोरजों लेनदेन लाखिनानै मा जाबावगोन बिसास गैलाय लाङा हायाबा दे खानाय लामब्रे खानाय थमब्रे बिराद गाज्रिथारानोलाय बियो थिफ्रिफ्रिनो नङालै आयै नों गोरोन्थि बुजिथारबायलै बिखौ
गोसोआ बिदिद्राय नङाब्रा बेनाबो बै समाव माने आंनिबो एसे मिस्टेकमोन नालाय बेखायनोसो प्लिज नों बेबायदि गाज्रि मोनबाय थानालै आयै प्लिज आइजोंबो दिमा जाबावगोन बोरैदि नुफ्रांखो थिगसो नांलायबायसोना रायबायसोना आइयाबो खम दुखु मोनसिगोनलै थुनथुलिया खम रागा जोंसिगोन आंखौसो दहायबो फन हरबाय थाखाबाय आं गैया हमखायासैनो माबोरैदि थोद माबा सानो माबा बेलेग जायो मोजां सानबा गाज्रि जायो बेफोरबायदियानो जोबनो थांलालै आंना बिदिजोंलाय बोरै जागोनलै लोखि बिदिजों बोरै जागोन आयौ आबौ दैदेन हा बिफाङावलाय मानो बेबायदि गाखोनानै थाबाय थाखोसै ओंखारदो आबौ सना आं ओंखारालै आबै आयौ हा मानोसै आइया आंखौ रागा जोंदोंलै बेखायनो आं बिथिं फैदों आबौ दैदेन हा नोंनायालाय माखौ रागा जोंलायखो माबा आफाजों ना आइजों नांलायलायदोंमोन ओमफ्राय आं आइखौ रागा जोंनाय नुथारदों बोरैबा मोननानै बिथिं फैनानै थाफैबाय आं आबै बिसोरबोलाय मा गथ'नि सिगाङावलाय बिदि नांलायनांगौ जाखोसै आं दसे गैयावनो बिदि नांलायथारबाय होनबा आबै औलै आबै ओमफ्राय ना आफायाथ' बुंदों माब्लाबानो सोरबा आंखौ लांफैबानो बेखायनो आइया आफाखौ जा रागा जोंदों आंखौ सोरबा लानानै थांगोननो माब्लाबा बिदि होनखादों आबौ औ आइनाव सोंबाय आं आइयाबो आंखौबो रागा जोंबायसो थां नोङो बैथिं होननानै बुंबाय बायहेरायाव आबै आंखौ सोर लांफैगोन नङा आबौ बिसोरलाय बिदिनोसै बिजिबसाय माब्लाबा माब्लाबा बिसोरनि खोथाखौ दा खोनासं नोङो रावबो लांफैया नोंखौ आं थानायाव आरो सोर लांफैया नायनि होमबा आफाया मानोथो बिदि बुंदोंबा आंथ' थांखाया न'खौ गारनानै आबै जेरावबो थांबाय बायनोसै नोंलाय जोंनि जिउसो आबौ थाङा जेरावबो बे नोमफाखौथ' र' जावैसोखौ दा थिगसे होगोनसो आं बेखौ रायनाया आंनि फिसौखौ मा सोरखौ लांफैला लांफैलि बुंदों बेयो बाथ्रा बिदि लांफैनो हायो नामा जोंनि आबौ दैदेनखौनो हाया रावबो औ ना आबै आंबो थांखाया माथो नोंसोरखौ गारना थाङा आं जेरावबो आबौ सनालक्ष्मि दे ओंखारदो फै आबौ फै आङो दहाय एन्थाब बानायनायखौ नोंनो होबावनि नों जाबावनो बुंदोंमोन ना आबै फैदो फै आबौ ओमफ्राय फुरिबो लाबोफादों आङो आं एवनायाथ' खहे खथेसो जायो नालाय नोंबो एवनाया फुरियानो आबै ओंब्रा नोंनि एवनाया गलानो जाखाया ने औथ' आरोहाय दे लोगोफोर जाब जुबबाबो बानायबाय दिनै भिडिअखौ ससेबाबो गुसुंबाबो नोंथांमोना नायनायनि थाखाय थेंक इउ दे होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसडजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोन होमबा दिनै जों थांथ'नोसै नायनानै बोरै नांदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना लोगोसे लाइकखौबो होनो दाबाव नेक्स्ट एपिसडजों फैफिनसिगोन लोगोफोर बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट लोगोफोर लाभ इउ अल गासैनिसिमबो